थांनाय फागुना mandar बिबार बारे निदाया रावनिबो नङा रजे बियो बोथोरनिसो ऐसी लगन इस लम्हे में है ये लम्हा कहाँ था मेरा अब है सामने इसे चूर फिटिं खालामगासिनो र' फिटिं खालामखांबानो जोङो ओमफ्राय सिगि सिगि होनानै बाय नम नम हामसै नारखल बुख्रुनसै ओमफ्राय दावहारुखौ दोंसे गान खननो होनसै बरियानो नै नैबे 1 लाखनि मैल'आ जोंना मोनफैजोब्बाय आरो ने मबाइल दे दामनोबा हा मालाबा दामनो इच्छा जाबा दावहारु बिथांखौ आरो नै निजोम भागिनखौ एसे बोर लानो होदो बोर लानानै जाहाथे दिनै स्टुडिअखौ मोजाङै मोजां सालायलांनो हानायनि गोहोखौ इसोरनिफ्राय मोननो हायो बेनि थाखाय जों एसे आलारि बाथि सावनानै जे बोर लानो होदो खुलुमबाय रायजोफोर आं मेन भिडिअ बुंदोंमोन ना हम सेटआपखौ जों फिटिं खालामनानै दिनै उदुदं हामनानै दिनै उदुदं हामगासिनो खाला साला लगायदो बाथौ खाला लगायनानै नै बाय फुजा सुजा होनोसै फुजा सुजा होनानै बाय गान सान खननानै उदुदं हामसै आरो न'आथ' मोजां जादिया न'आ बेयावबो हानि जाबाय आरो न'आ होमब्लाबो खस्थ' मस्थ' सोलिनांसिगोन खानैसो ओरैनो बहायना दोनसै नोंथांमोना नायलांबाय था हम सेटआप माबाफोरखौ फिटिं खालामनानै जों दा एसे खाला साला लगायनानै माबानोसै आरो उदुदं हामसै फुजा सुजा होनाया जाबाय रायजोआ गाज्रि जागासिनो खामानिया साक्सेस जाबाय माने कापेला दा सप्तायासो होगासिनो सप्तायासो जाजोब्बाय गोबां मोजां नांदों माने बिदिनो नोंदो माबा मोनसे रायजोफोरखौ बिदिनो माने गोबां मोजां नांदों आरो माने रायजो राजाफोरनि नोंथांमोननि गासैनिबो सापर्टआव आरो आफा इसोरनि अननायाव आरो जा बिस्वजित दैमारि सार बिथांखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबावो मानो होनोबा बिथाङा गोबां माने गावनि बिबानखौनो लाजोबनानै जेनेबा आंनि जिथु नांगौ बेखिनि बिबानखौनो लाजोबनानै माने आंखौ माने हेल्प होफैदों जितु 1 लाख डनेसन होफैदों थ' बेयाव माने आं थोजासे माने माबाजोबनो हाबाय आरो माने नांगौखौ आङो खालामजोबना लानो हाबाय सुफुंजोबना लानो हाबाय आरो थ' बेनि थाखाय आङो गासैनिबोसिम खनसेबाव रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो बिस्वजित सार दैमारिनिसिम रोजा रोजा आङो साबायखर बावहरनाय थाबाय बुंना होदो न'आ माने एसे माबा जाबाय आरो लाबोनायाथ' गासैखौबो माने लाबोजोब्बायमोन ओमफ्राय न'आ एसे दुरबल जाबाय आरो माने जेनेबा बाहाय पाकानि रुम नांगौ नालाय एसे जेनेबा रुमखौ एसे मोजां नांगौ थ' लासै लासैनो खालामलांनो होनना सानदों आरो मा जायो नायनोसै बिदिनो सेस्था खालामसै साखि नायगासिनो
मुझे छोड़ के परदेसी मेरे यारा वादा निभाना मुझे याद रखना कहीं भूल ना जाना परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के परदेसी मेरे यारा बाधा निभाना मुझे याद रखना कहीं भूल ना जाना परदेसी परदेसी जाना नहीं पता अम्मे यारे तेरी मेरी गल्लाएं होगी मशहूर करना कभी तू मुझे नजरों से दूर किथे चलिए जाने दाए दिल ने तू जाने दिए तू तेरे बिना मैं ना रहूं मेरे बिना तू किथे चलिए Makan kon kan? Rata. Abi musim lagi. Mas kalau Pakai khonnw benar boyku. Mana ni mobile tu nak? अभी मुझ में कहीं बाकी थोड़ी सी है जिंदगी जगी धड़कन नहीं जाना जिंदा हूँ मैं तो अभी कुछ ऐसी लगन इस लम्हे में है ये लम्हा कहाँ था मेरा अब है सामने इसे छू लो जरा मर जाओ या जी लो जरा खुशियाँ चूम लो या रो लो जरा मर जाओ या जी लो जरा dayangi nonga roje angni nonga siu siu barnai faguni jaulia barnis dayangi nonga roje angni nonga siu siu barnai faguni jaulia barnis dayangi nonga थांनाय फागुना
Mandar bibar bare ni daya Rauni benonga roje biya bathar nisa Daya minunga Nangni dukhuni Madai ni banaya Mijingku nangni Gejau langjebla Obla nanga serko dosi bauna Nangni dukhuni रायजोफोर दिनै दावरनि माबाखौ हम सेटआपखौ अपेन खालामबाय अपेन खालामनानै दावरा दोंसे खालामबाय मोजां नांदो गान खननायखौ मोजां नांदो आरो फैदाबारिनिफ्राय कापिला देदे फैनानै दावरखौ हेल्प खालामफायदो बिथांनिसिम रोजा रोजा सापर्ट जाबाय आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां नांदोबा आरो दावरनि गान खननायखौ मोजां नांदोबा आरो नै दावरनि हम सेटआपा जुदि नोंथांमोननि साननाया जुदि मोजां जादोंबा सापर्ट खालाम हेल्प खालाम शेयार खालाम भिडिअखौ आरो साबस्क्राइब खालाम दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबबाय थेंक इउ बाय दावहारु फार्स्ट टाइम माबादि मोनखो गावनि न'आवनो जोबोद मोजां नांदों जोबोद गोजोननाय मोनदों आरो माने बेबो जोंहा सारनि अननायावसो बेफोरबायदि खालामनो हादों आरो सारखौ आरो खनसेबाव थेंक इउ होनहरबाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय